हेलो लोगोफोर आं नोंथांमोननि सेराव नै दिनै जानाय भिडिअ लाबोबाय माने बेसेबा गोबाव जाबायमोन आङो बिदि भिडिअ लाबोया ब्लग भिडिअ बा जानाय भिडिअ लाबोया बहुत गोबाव जाबायमोन दिनैसो लाबोबाय ओमफ्राय दा आं बेयाव भिन्दि आलु ओंख्रि ओमफ्राय बानलु बाथोन लादों आरो नैबे बानलु बाथोन ओरैनो ससे नोंथांमोननि सिगाङाव आङो आंनि जानायफोरखौनो शेयार खालामनो होननानै आं नोंथांमोननि सिगाङाव लाबोनाय जाबाय आरो नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनोबा नायलांबानो जाबाय आरो जाय मोजां मोना नोंथांमोना दाननानै बेलेग गुबुनखौ नायबानो जाबाय आरो लोगोसे नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनोबा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय आरो लोगोसे नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय मा भिडिअ लाबोनांगौ आं नोंथांमोननि सिगाङाव नोंथांमोन फोरमायनाय बायदि आङो भिडिअखौ लाबोनो नाजागोन आरो थ' बिदिब्ला आङो जानायखौ स्टार्ट खालामसै दे लोगोफोर दिनै पुर्निमामोन ना लोगोफोर बेखायनो आङो मन्दिराव थांना फैबाय आरो जोंनि रायजोनि मन्दिराव खुलुमना फैबाय ओमफ्राय दा ओंखाम जानोसै आरो जिउ फैबायबो बेखायनो जानोसै nih जानोसै आं Kesadaran bersama matna gede ibu Tidak ada nama ada pun dia pada dia rasa macam kalau gue di banyak nih nonton आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट खालामबानो जाबाय आरो हायोबा शेयार खालामदो आरो लोगोसे नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा साबस्क्राइब खालामदो जाहाथे आंनि गोदान भिडिअ बानायनायफोरा नोंथांमोननि सायाव मोनहैनायनि आरो लोगोसे साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौबो थुना लादो लोगोफोर आंनि भिडिअ हगारनायनि नटिफिकेसना नोंसिनाव थांनायनि